Hello. Nोंथांमोन आं दिनै मोनसे हादानाव दंफैयो। हादानाव मा मा आबाद मावो बेखौ नायनो फैदों। दा जों नायनायजों लोगोसे आं नोंसोरनो दिन्थिनो होदों। बेनो जाहैबाय हाइजें बुरनाय। हाइजेंआ बेसे गिदिर थाङो, फांसेयाव बेसेबां थाङो आं नोंसोरनो देखायजोबगोन। हाइजें फोसाबदों नै बियो। बेदरा मोजाङैनो थांदों नै, बिराद गोलाव थांदों, बिराद गिदिर थांदों। फोसाबबाय, जावबाय आरो बिनिफ्राय फोसाबबाय, जावगासिनो दं, माखासे जावगासिनो दं, सायदों दा रोदा गारदों। नैबे बेयो ओरैबायदि, बे फांसेनिनो बियो खमावनो बेसेबां जागोन बियो, 2 केजि ना 1.5 केजि, 1.5 केजि जागोन बियो, 1.5 केजि जागोन बियो। नैबे हाया सेस हाइजें जोबसै, हाइजेंजों एवबाय, हाग्राखौ एवग्रोबाय, नोंसोर हाइजें जोबनाय गासिबो बिफाङा थैजोब्बाय, गैला, रानजोब्बाय। दा गायनाया जोलैबो जाबायबो बियो, जोलै जासिगोन बियो। बिनिफ्राय सैत्र बैसागनि गेजेराव जों गायफिनगोन, गोदान गायनो मोनगोन। फांसेनो नै थिगैनो दं। जाग्रोदो। बिफाङा हाइस जादोंमोन नै बाहाय, बिराद ग्रोम बिफांमोन बाहाय, ओंखायनो बिनिया बेदरा मोजां जादों। माखासेया हरिनाबो सेस ग्रोम जाजोबदोंमोन, नैबेवहायबो सेस बेसेबांबा ग्रोम नुदोंमोन दैज्लां समाव। दा खिन्थु माखासे दानबाय। जावदो मा बिथराय। नै सोरनो दैसो खामानि बानानैनो उखैनाय गांनाय जोब्बा बिनाव एसे गावल' मावनाय बिराद गिदिर बेदा जावनो हादों नोङो, या गोराथार। माखासे जावगासिनो, माखासे सायगासिनो दं। मैया नुवाखै नोङो? मैयाना दहाय लांबाय। एसे दंबावो, बेसरा फुजोब्बाय, मारा होनो दंबावो। फादाङा एसे देरबावनांगौमोन ना? औ।
हाइजें होनबा बिसोर गोग्गोम गोजौ गोजौ बेयाव बाबु फैदोंलै बाबु फैनानै गैला दासो जोबनानै थैजोबबाय खायलाबो खादों मनासे मोननोसै ओरैबायदि खायला दं बाब नै फिथाइजोब जेराव नायो बेयावनो खायला फिथाइ बै माबाया दस्रानिया माबा खालामना नै बिदि जाजोबो बिबारबो फैलायबायलै हाइजेंआ नै बिबारबो फैबाय मोनसेयावनो खयथा ओंखारखो 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 10 20 21 22 23 24 25 26 27 28 10 30 31 32 42 था दं मोनसे माबायाव जानायाथ' बिराद गोगोम जादोंमोनानो बत्रिसथा 42था मोनदों बेयाव आरो बे देरजोबावगोन बिदि थादेरनायब्ला मोनना फैयोमोन बियो औथ' जोबोद ग्रोम ग्रोम जादोंआनो नैयाव बिसोर फोनो रेडि जाजोब्बाय हाया गासिबो मोजां जाजोब्बाय नै रज'बोबाय नोंनिल'सै नायनो सुखुयैया